खुलुमबाय आं मार्कुश बसुमतारी थांनाय 20 तारिख एप्रिलावहाय आङो युसु होननाय करियानि युसु बेवहाय आङो दंफैयो आरो बेवहाय फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय UNFCCC नि क्लाइमेट उइक 3 होननाय मोनसे प्रग्राम दं आरो बे प्रग्रामा जाहैबाय बाय' रिजनल गेदारिं होननानै बुंदों। ओमफ्राय बे मिटिङावहाय बे इभेन्टआव बे कनफारेन्सआवहाय आं बर' हिसाबै आरो आसामनि ट्राइबेलफोरनि जानानैहाय बा थागिबिनि जानानैहाय आं इनभिटेसनखौ मोनदों। ओमफ्राय बे इनभिटेसनखौ मोननायनि खारना जाहैबाय इन्डिजिनास नलेज हल्डार लोगोसे प्रेक्टिसनार हिसाबैहाय आंखौहाय इनभाइट खालामदों आरो आं दंफैयो आरो मैया आङो आंनि बुंनांगौखौ बुंबाय। आं बुंदों जाहैबाय जोंनि बर'फ्रा आरो बे आसामनि ट्राइबेलफ्रा जों माबायदि थायो, जोङो जे नेचार लाभिं माहारि, जोङो जिनाखि जोंनि डेलि जिबनावहाय जों जि मावो थानाय जानाय जिनाखि कालचार, बेफोर गासैबो जे जोंनि इनभाइरनमेन्टनि फेभारावहाय बेफोरखौ आं बुंदों। जोङो जे दंफां गायना मोजां मोनो, दंफां सेराव थाना मोजां मोनो, जोङो जि जोंनि न' सेरावहाय गय बागानफोर गायनानै लायो, बियो खालि जोंनि मोनसे लिभलिहुडनि सर्सल' नङा। गय बागान गायनायजों लोगोसे जोङो परिबेसखौबो बेखौहाय कन्ट्रल खालामनो हायो। नैबेफोरबादि खोथाखौ खोन्थाबाय आरो जेरैहाय इन्दि सिनि थाखायहाय इन्दि बिलाइ, थिग बेबायदि जों माइ गायो, दा बेफोर गासैखौबो खोन्थाबाय। ओमफ्राय जेनाखि जोङो लोगोसे बे क्लाइमेट चेन्जनि थाखाय जेरैहाय मालाबा हथात जों साननो हायै गरम जायो आरो लोगोसे जोंनि बे माबायावहाय जों साननो हायै जोंनि बोथोरफ्रा गरम जायो। लोगोसे अखाफ्राबो सम मथे हाया, जेलानाखि हानाङा अब्ला हायो, ओमफ्राय हाबायथाय हायो, ओमफ्राय जेलानाखि जों आसा खालामो अखा हानांगौ गायनाय फुनाय समावहाय, बे समावहाय अखाफ्रा हाया। दा बेफोर गासैखौबो आङो खोन्थादों। लोगोसे जोंनि बयनिख्रुइ देरसिन समस्या जाहैबाय दैबाना। बे बोसोरे दैबाना जायो आरो बेजों जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा, बर'फ्रा खस्थ' मोनो, दैजोंहाय हा खुरखा जायो, बेखौ आं बुंदों। लोगोसे आरो बुंबावदों जोंनि जेनाखि हाग्रा दंमोन फरेस्ट, बियो जामै जामै बिराद खमायलांबाय। बेखौ जे जोङो गोदानैहाय गायफिननायनि जे प्लेनिंफोर लादों, बेखौबो आं बुंदों। लोगोसे आरो आङो बेवहाय मेनसन खालामबावदों दे बर'फोरनि जेसेबांनाखि समयसा, बिसेसकरि बर'लेण्डखौ जोंनो मानो नांगौ, खारन जाहैबाय जोंनि हाखौहाय जों रैखा खालामनो जोंनो बर'लेण्डखौ नांगौ। आरो जोङो बे हाखौल' रैखा खालामनाय नङा, हाखौ मोनब्लासो जोङो दंफां लाइफां गायगोन, दंफां लाइफाङाव थाब्लासो जोंनि बुहुमाबो थागोन। दा जोंनि फरेस्ट लेण्डआवबो जेनाखि माखासे एनक्ल'सारफोर दं, जायफ्रानाखि थानो मोनथावा, बिसोरबो जे दङ बेखौ बुंदों। आरो लोगोसे सरकाराबो जे बाय फर्स सम सम जों बर'फोरखौसो इभिकसन खालामो बे फरेस्ट लेण्डनिफ्राय, बेखौ आं बुंदों। आरो जेनाखि सरकारनि निति, हाग्राखौहाय सिफायनानैहाय माखासे कम्पानिफोरनो जेनाखि हा गथायनो नागिरदों, जे परबतझारा बादियाव, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि परबतझारा बादियाव, बेखौबो आङो बुंदों। दा बे मोनसे इउएनअनि मोनसे प्लेटफर्म, बियो क्लाइमेट चेन्जनि, बिथांमोना खोनासंदों आरो आंनि रिपर्टखौबो लाबाय। हयथ' आसा खालामो जोङो मोनसे मोजां रिजाल्टखौहाय बावैसोनो मोनगोन। आरोबाव खनसेबाव आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे युसु करियानिफ्राय जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरबावबाय। थेंक इउ, हामबायसै, साबायखर।